बयखौबो जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरबाय। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, बाइबेला केवल आशीर्बादनि बाथ्रा, अननायनि बाथ्रा आरो फोथायनायनि बाथ्राल' बुङा। बाइबेला मोनसे जोंनि थाखाय आयना, जेराव जोंनि गोरोन्थि आरो गाज्रिजों बुंफबनाय गोसोखौ दिन्थिनानै होयो। बेयाव बेबायदि सुबुंफोरनि जारिमिनफोरबो दङ, जायफोरा गावनि लुबैनायनि थाखाय, दुगानि थाखाय आरो पापनि थाखाय इसोरनि राव, इसोरनि माथोखौ खोनानानैबो खोनायै बायदि थादोंमोन आरो जोबनायाव बिसोरो बिसाराव थानो गोनां जादोंमोन। दिनै आङो नोंथांमोननो बेबायदि साबा सुबुंनि बाथ्रा एबा जारिमिन बुंनो थांगासिनो दङ, जायफोरखौ बाइबेला गाज्रि सुबुं होननानै बुंदों एबा मोनथिहोदों। बिसोरो गुबुन गुबुन जायगा, गुबुन गुबुन थावनि, गुबुन गुबुन समफोराव आरो थासारिफोराव थानाय सुबुंफोर। नाथायब्ला बिसोरखौ मोनसे बिसया खौसे खालामबाय, बेनो जादों गाज्रि गोसोनि हास्थायनाय एबा गाज्रि गोसोनि साननाय। नायगिरिफोर गोसो होनानै खोनासंगोन आरो नायगोन। बिसोरनि बे जानानै थांनाय जाथायफोरा केवल जारिमिनल' नङा, बे जारिमिनफोरा दिनै नोंनि थाखाय, आंनि थाखाय मोनसे रायथिनानै दोननायनिबो जाथाय। दे अब्ला जोङो बे दावबायनायाव दावबायलांदोनि। बाइबेलनि बयनिख्रुइबो गाज्रिसिन साबा सुबुंफोरखौ लोगो हमनो थाखाय जों आवगायलांदोनि। अनजाग्राफोर मोजाङै खोनासंगोन। बिसोर साबा गाज्रि सुबुंफोरा सानदोंमोन दि बिसोरनि धोन दौलत, बिसोरनि बोलो आरो बिसोरनि सालाखिफोरा अरायनि थाबाय थागोन होननानै। नाथाय बिसोरजों लोगोसे जोबनायाव केवल बिसोरनि उनदाहायाल'सो थादोंमोन आरो सावा थादोंमोन आरो थैनाया थादोंमोन। जुदि नोंथाङा बिसोरनि बायदि जिउखौ जानायखौ हास्थायाब्ला दिनैनि बे इसोरनि बोसोना नोंथांनि थाखाय। दे अब्ला फै जोङो बै बाइबेलाव लिरनानै दोनजानाय साबा गाज्रि सुबुंफोरखौ लोगो हमहैनि, नायहैनि। गिबि गिथावना गाज्रि सुबुं कयन, जायहा बुहुमाव गिबि मानसि सिथारदोंमोन, जायखौ जोङो जागायजेननायनि 4:1-16 सिरियाव मोननो हागोन। सोरमोन बे कयना? बिनो जादोंमोन आदम आरो हावानि गिबि बिसाज्ला कयन। जेब्ला कयन आरो हाबेला गावनि मावनानै मोननाय आबादफोरनिफ्राय इसोरनो लागै बुलि बावनो लाबोदोंमोन, अब्लाना इसोरा हाबेलनि बै उपहारखौ एबा बुलिखौ नाजावदोंमन। नाथाय कयननि बुलि बावनायखौ इसोरा नाजावाखसै, नेवसिबाय। बेनि थाखाय कयना गोबां रागा जोंबाय आरो बै समाव इसोरा कयनखौ रायथिदोंमन। अब्ला फोरबोआ कयनखौ होनदों, नोङो मानो राग जोंदों? नोङो मानो मोखां सोमदों? नोङो गाहाम मावब्ला नोंनि सालामिया मानो नाजावजानाय नङा? नोङो गाहामै मावाब्ला पापआ नोंखौ हमनो थाखाय दरखंआव जमबाय थादों। बियो नोंखौ हमनो हास्थायो, नाथाय नोङो बिखौ फेजेननो नांगौ। बेबायदि होननानै इसोरा कयनखौ रायथाखाबाय। नाथाय कयना इसोरनि बे रायथिनायखौ गोसो होआखसै। बियो गावनि फंबायखौ दुब्लियाव लिंहरबाय आरो दाय गैयैखौनो सिथारबाय, दाय गैयैनि थैखौ बोहैहोबाय। आरो बे सिथारनायानो बाइबेलनि गिबि मानसि सिथारनायनि जारिमिन। बिनि उनाव इसोरा कयनखौ सोंदों, नोंनि फंबाया बहाथो होननानै। कयना इसोरनो नंखाय बुंनायसै, मा आङो आंनि फंबायखौ नेग्रा मानसि नामा, दाहोना नामा होननानै इसोरखौ बुंनायसै। नाथाय बै समाव बिसार जाबाय। कयना इसोरनिफ्राय साव मोननायसै आरो बियो इसोरनिफ्राय बे सावखौ मोननानै बेरायथिंलाबायग्रा जाबाय। नायगिरिफोर, बे जारिमिननिफ्राय जोङो मा सोलोंनो हायो? सेथि, मेगन सानाय आरो रागाया मानसिखौ गाज्रि खालामो। नैथि, इसोरनि बुंनायखौ एबा रायथिनायखौ खोनानानैबो खोनायै बायदि थानाया जिउखौ नस्थ' खालामो। थामथि बाथ्रा, जायहा गावनि फंबाय, बिब', बिनानावफोरखौ रैखाथि होआ, हेफाजाब होआ, बियो सावनि बर्तन जायो। नैथि गिथावना सुबुं, बेनो जाबाय फाराव राजा, जायखौ कठोर दिल का राजा होननानै बुङो। बेनो जादों गोरा गोसोनि राजा। बिनि बिसय जोङो ओंखारलांनायनि 7 बालाबनिफ्राय लानानै 12 बालाबसिम जोङो मोननो हायो। मिस्रनि राजा फारावआ गावखौनो सासे इसोर होननानै साननानै लायोमोन। जेब्ला मुसि आरो हारुनआ इसोरनि बोसोनखौ फाराव राजानिसिम लानानै थांदोंमोन आरो फारावनो बुंहैदोंमोन जे आंनि मानसिखौ थांनो हो, बेबायदि होननानै इसोरनिफ्राय फैनाय बे बोसोनखौ फारावनो मोनथिहोदोंमोन, अब्लाना फारावआ गावनि गोसोखौ गोरानिख्रुइबो आरोबाव गोरासिन खालामनानै लाबाय। बेनि उनाव इसोरा मिस्र हादोराव 10था गिथावना महामारिफोरखौ हरबाय। नील दैसाया थै बायदि गोजा जानाय, एम्बुजों बुंफबनाय, गुमा गुयंजों सैहोनाय, सोरां गैयै खोमसि जानाय आरो गिबि जिउखौ सिथारजोबनाय। फारावआ बेबायदिनो गले गले जेनबाय थादोंमोन। नाथाय आरोबाव फारावआ गावनि गोसोखौ गोरानिख्रुइ गोरासिनसो खालामोमोन। थारैनो जोबथायाव इजराइलारिफोरा जेब्ला गोजा सागरखौ बारलाङो, अब्लाना फाराव राजानि सेनाफोरा दैयाव गासैबो गोदोलांदोंमोन। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसाफोर, बे जारिमिननिफ्राय जोङो मा सोलोंनो हायो? बेनो जादों, सेथि, दुगा आरो गोरा गोसोआ बयनिख्रुइबो गाज्रिसिन। नैथि,
इसोरनि सिगाङाव रावबो सुबुङा गसंथानानै थानो हाया। That means इसोरजों रावबो बादि लानो जुजिज्लायनो हाया। थामथि, जायहा गावनि बोलोखौ लानानै दुगा खालामो बिनि जोबस्रांनाया गाज्रियै जागोन एबा गाज्रियै जायो। थामथि गिथावना सुबुं, बिनि मुङानो जाहैबाय आखान, जायखौ जोङो जसुवानि 7 बालाबाव मोननो हायो, जायखौ जोङो सासे सिखाव होननानै मोनथियो। जेब्ला इजराइलारिफोरा जेरिख'जों दावहा नांनायाव देरहाबाय, अब्लाना इसोरा बुंदोंमोन गासैबो बेसाद बस्तुफोरा बिसोरनिनो जागोन, बेबायदि होननानै इसोरा बुंदोंमोन। नाथाय आखाना सिरि सिरियै सना रुफा आरो गाननाय जोमनायफोरखौ सिरि सिरियै लानानै फैदोंमन। फिन आरोबाव इजराइलारिफोरा दावहा नांनायाव मोनसे फिसा नोगोर नोगोरजोंनो बिसोर फेजेन जाबाय। बिनि उनाव मुसि आरो जसुवाया इसोरनियाव सोंनायसै, अब्लाना इसोरा फिननाय होनायसै, इजराइलारिफोरनि गेजेराव पाप दं, बेबायदि होननानै इसोरा बुंनायसै। आखाननि सिरि सिरि मावनाय पापा नुजाबाय आरो बिनि उनाव आखान आरो बिनि नखरखौ अन्थाइजों खुबैथारजोब्बाय। अनजाग्रा नायगिरिफोर, बे जारिमिननिफ्राय जों मा सोलोंनो हायो? बेनो जाबाय, सेथि बाथ्रा, दिनखोमानाय पापाबो इसोरनि नोजोराव नुजायो, इसोरा गासैखौबो नुयो। नैथि बाथ्रा, गाज्रि खामानि मावनायफोरा अरायबो इसेनिफ्राय स्टार्ट जायो एबा इसेनिफ्राय जागायजेनो। थामथि, खावनाय आरो थगायनायजों माब्लाबाबो आशीर्बाद मोननो हाया। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, बेफोर गासैखौ जोंनो बे जारिमिना फोरोङो। ब्रैथि गिथावना सुबुं, बिनि मुङानो जादों जुदास इस्करियत, जाय जारिमिनखौ जोङो माथाइनि 22 बालाब आरो जहननि 13 बालाबाव मोननो हायो। अनजाग्रा नायगिरिफोर, जुदास इस्करियतआ जिसु ख्रिस्ट'नि सासे चेलामोन। बियो सासे थाखा फैसाखौ नायग्रा, जोथोन लाग्रा एबा आजावग्रा मानसिमोन। जों गुसुं रावाव बुङोब्ला ट्रेजारार होननानै बुंनो हागोन। आरो बिनि गोसोआव धोन दौलत रांखौ लानानै गोबां लुबैनाया दङमोन आरो बे लुबैनायानो बिनि गोसोखौ गाज्रि खालामदोंमोन। रांनि थाखाय जुदास इस्करियतआ फरिसीफोरनियाव थांनानै जिसु ख्रिस्ट'खौ फानहैबाय। जुदि आं नोंसोरनो जिसु ख्रिस्ट'खौ हमनानै होयोब्ला नोंसोर आंनो मा होगोन? बेबायदि होननानै जुदास इस्करियतआ बुंदों, अगर मैं तुम्हें यीशु को पकड़वा दूं तो मुझे क्या दोगे? आरो बिसोरो जुदास इस्करियतनो रुफानि 30 थाखा हरनायसै। आरो गेटसेमानि बारियाव जुदास इस्करियतआ जिसु ख्रिस्ट'खौ खुदुमनायनि गेजेरजों बियो दिन्थिनानै होबाय एबा हमहोबाय। नाथाय जिसु ख्रिस्ट'खौ हमहोखांनायनि उनाव जुदास इस्करियतआ उनदाहा खालामदों, थाखाखौ हैफिनदों आरो गावबो फासि जानानै थैदों। अनजाग्रा नायगिरिफोर, बे जारिमिननिफ्राय जोङो मा सोलोंनो हायो? बेनो जादों, सेथि बाथ्रा, रांनि थाखाय सैथोखौ फाननाया बयनिख्रुइबो देरसिन गाज्रि। नैथि बाथ्रा, बाहेरायाव धोरोमिया नाथाय सिङाव पापजों बुंफबनाया बियो बयनिख्रुइबो गिथावनासिन। थामथि, लुबैनाया स्पिरिचुवेल आरो मोदोमखौबो सिथारो। बाथि गिथावना सुबुं, बेनि मुङानो जादों हेर'द राजा, जायखौ गोहोनि फाग्ला राजा होननानै बुंनाय जायो। माथाइनि 2 बालाबाव मोनगोन, थोनहर जानायनि 12 बालाबाव जोङो मोनगोन। जेब्ला जिसु ख्रिस्ट'नि जोनोमा जाबाय, अब्लाना ज्योतिषी पण्डितफोरा हेर'द राजानियाव सोंदोंमोन, जुदायारिनि राजाया बहाथो होननानै हेर'द राजानियाव सोंदोंमोन। आरो बै समाव हेर'द राजाया गावहा जे सिंहासना गोमासिगोन बेखौ गिदोंमोन आरो बै समाव बियो गोरलै गथ'फोरखौ सिथारहोदोंमोन। आरो बे गासै खामानिखौ मावखांनानै हेर'द आग्रिपाया गावनि थाखाय गोग्गानाय खालामनानै लादोंमोन, गावखौ गोग्गानाय लादोंमोन एबा गोग्गानाय खालामदोंमोन। आरो सानसेखालि हरखाबैनो इसोरनि दूतआ बिखौ बुदोंमोन आरो बिखौ एम्फौफ्रा जादोंमोन। हेर'द राजानि थैनाया बेबायदि जादोंमोन। अनजाग्रा नायगिरिफोर, बे जारिमिननिफ्राय जोङो मा सोलोंनो हायो? बेनो जाबाय, सेथि बाथ्रा, गोहो बोलोखौ गोरोन्थियै बाहायनाया बयनिख्रुइबो मुगैजाथावना गाज्रि। नैथि, इसोरा गावनि महिमाखौ गुबुननो होआ। थामथि, जायहा दाय गैयैखौ सिथारो बिनि जोबस्रांनाया गाज्रिथार जागोन। बे जारिमिननिफ्राय जोङो बेफोर गासै बाथ्राफोरखौ सोलोंनो हायो। अनजाग्रा नायगिरिफोर, कैन, फाराव राजा, आखान, जुदास इस्करियत आरो हेर'द राजा, बिसोर साबाबो गुबुन गुबुन आलाग आलाग मुगानि सुबुंमोन। नाथाय बिसोर साफ्रोमनियावबो मोनसे समान दङमोन, बेनो जादों गाज्रि गोसो। कैननियाव दङमोन मेगन सानायनि गाज्रि गोसो, फाराव राजानियाव दङमोन दुगा गाज्रि गोसो, आखाननियाव दङमोन लुबैनायनि गाज्रि गोसो, जुदास इस्करियतनियाव दङमोन रां लुबैनायनि गाज्रि गोसो, हेर'द राजानियाव दङमोन गोहोखौ लानानै गाज्रि गोसो। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै जोङो गावखौनो सोंनो नांगौ, बेफोरनि गेजेरनिफ्राय आंनि गोसोआवबो बबेबा दङ नामा? जुदि फिननायाव औ दङ होननानै जुदि बुङोब्ला गोख्रैनो दिनैनो जोङो उनदाहा जानो नांगौ एबा गोसो सोलायनांगौ। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, जिसु ख्रिस्ट'आ बुहुमाव फैदोंमोन जों जेन गासै गाज्रिनिफ्राय रैखाथि मोनो, उदांस्रि मोनो। बिनि थैया जोंखौ सुस्रांनो हागौ आरो जोंनो गोदान जिउ होनो हायो। अनजाग्रा नायगिरिफोर, बाइबेलनि बे 7 गाज्रि सुबुंनिफ्राय कैननि मेगन सानाय गोसो, फाराव राजानि अख्रा गोसो, आखाननि लुबैसुला गोसो, जुदास इस्करियतनि फोथाय खेबस', हेर'द राजानि साक्तानि गोसो
अनजाग्रा नायगिरिफोर बिसोर साबानि गेजेराव सोर सासेखौ नोंथाङा बयनिख्रुइबो गिथावनासिन होननानै सानखो गाहायाव कमेन्टआव थांनानै मोन्थिहोदो आरो गोसोआव लागोन जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ गासै गाज्रिनिफ्राय रैखाथि खालामनो बासायनो थाखाय फैदों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर बे इसोरनि बोसोना नोंनि गोसोआव जुदि बाथ्रा बुंदोंब्ला एबा बाथ्रा बुंबायब्ला अब्ला बे भिडिअखौ गुबुननोबो शेयार खालामदो, मोनसे लाइकखौबो होदो आरो लोगोसे सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, गोसोआव लाखि अनागारिनि लामाया जेब्लाबो फोजोबस्रांनायनि लामा जायो, नाथाय जिसुनि लामाया जोंनो जिउ होयो। साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ जय मसीह होननानै दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।